जे दिनै जेरै महात्मा गान्धी बिथांनि बाथ्राखौ बुंनाय जायो MGNरेगाखौ बिथांनि मुङाव दोनदों माने गुबुन गुबुन आसनिफोरखौ बिथांनि मुङाव दोनदों दा जोंनियावबो दिनै बड'फा लाइभलिहुड मिशन बड'फा सुपार 50 जों मुंफोरखौ दोनदों नाथाय राजखान्थि खालामनायनि बेलायाव बेबायदि जों खालामनायबो नङा आरो मालायफ्रा दिनै बिथांमोना बुजिगोन दिनै खालामदों गाबोन बुजिगोन बुजिस्लाबैयाव बिथांमोना सानना लादों जे मुसुखाखौ लाबोबा आरोबाव मोजां मोनगोन हयथ' भटआ बारायगोन दा बेफोर बाथ्राफोरखौ जों फोरोंनो हानाय नङा गावबा गावनो सोलोंनांगोन जोंनि आलादा रायजो बिनाय समावसो जोङो दुवर दाय बेखौ बाहायदोंमोन सोमावसारनायाव आरो बे नंगौबो थैदोंमोनबो जोंनि मानसिफ्रा मावदोंमोनबो थैदोंमोनबो नाथाय राजखान्थियाव दुवर दाय सोदोबखौ बाहायनांगोन होननानै आं साना आरो बिसेसके दानि समाव आगोलाव बड'लेण्डआवबो राजखान्थि होनबा सिलाय बारुद दङमोन बै समाव एसे दुवर दायमोन किन्तु दानि समाव एसेबां शान्ति आरो भारतनि गणतन्त्रआनो विश्वनि गेजेराव सर्बश्रेष्ठ गणतन्त्र दा बेबायदि गणतान्त्रिक हादोराव दिनै राजखान्थि फैनानै खालामनो फैना सोरबा दुवर दाय होनना बुङोबा बेथ' माने मा बाथ्रा बुंनो सानो जों मिथिया मानोना दुवर दायनि परिबेस गैला बेवहाय रायजो राजाजों रायलायनांगो भट बिनांगो खामानि मावनांगो मा मावगोन खोन्थानांगो आरो भट लानांगो बेनोल'सो जायखौ मोजां मोनो होगोन जायखौ मोजां मोना होआ बिथाङा बुंबावदोंमोन जितु बड'फाखौ लानानै राजखान्थि खालामनाङा नाथाय दाखालि क'क्राझाराव बिथांनिनो बेखौ नोंसोरनो बुंनो हायो बांद्राय मानसिफोरखौ मिथिनानै खालामनाय गोरोन्थिफोरखौ बेखौ जिग' जिग' रायनाय होनना बुङो आं बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंनो मोजां मोना गोरों मानसिफ्रा बारा भुल खालामनाङा रोङै मानसिफ्रा भुल खालामनाया जुदा दा बेखौ जाहाथे बयबो नोजोर होयो आरो जोंनि राजखान्थि हान्जाया UPPLआनो होन BJP माबायानो होन BPFआनो होन मालाबाबो बिथांनि मुसुखाखौ बाहायाखै किन्तु गभर्नमेन्ट प्रग्रामाव जों लायो मोनफ्रोमबो गभर्नमेन्ट प्रग्रामाव जिहेतु जोंनि बड'फा जों बिथांखौ बाहायो नाथाय राजखान्थिनि प्रग्रामाव जोङो बिथांखौ मालाबाबो बाहाया नंगौ बिथांनि खोथाफोरखौ बुंनानै बिथांनि जि बानिफोर बिथांनि जि कटेसन्सफोर बिथांनि जि बर' हारिनो होलांनाय मोन्थोरफोर बेफोरखौ रायखांनाय जायो जे दिनै जेरै महात्मा गान्धी बिथांनि बाथ्राखौ बुंनाय जायो MGNरेगाखौ बिथांनि मुङाव दोनदों माने गुबुन गुबुन आसनिफोरखौ बिथांनि मुङाव दोनदों दा जोंनियावबो दिनै बड'फा लाइभलिहुड मिशन बड'फा सुपार 50 जों मुंफोरखौ दोनदों नाथाय राजखान्थि खालामनायनि बेलायाव बेबायदि जों खालामनायबो नङा आरो मालायफ्रा दिनै बिथांमोना बुजिगोन दिनै खालामदों गाबोन बुजिगोन बुजिस्लाबैयाव बिथांमोना सानना लादों जे मुसुखाखौ लाबोबा आरोबाव मोजां मोनगोन हयथ' भटआ बारायगोन दा बेफोर बाथ्राफोरखौ जों फोरोंनो हानाय नङा गावबा गावनो सोलोंनांगोन मोनसे बाथ्रा बुंबावदों ट्रिपल इन्जिन BJPनि ट्रिपल इन्जिन बिटिआरआव फैयोब्लासो जौगानाया गंगानि दै बोहैनाय मोनसे बाथ्राखौ दिनै बिथांमोनहा बुजिनांगोन गोजोना बर' हारिनि थाखायसो फैदों जेब्लासिम बर' हारिया गोजोन लुबैयाखैमोन गोजोना फैयाखैमोन दिनै जे बड'लेण्डआव गोजोन फैबाय बेयो बर' हारिनि थाखायसो फैदों दा नंखायनो बर' हारिया लुबैदों गोजोन लाबोनांगौ मोजां थासारि दानांगौ सोलोंथायाव जौगानांगौ रांखान्थियाव जौगानांगौ मुलुगनि मानसिफ्रा जोंखौ नागारनानै गोजानाव सहैबाय जोंबो दावगालांनांगौ दा नंखायनो बे हाग्रायाव थानाय हाथियार दैनाय दावराव दावसि खालामनाय बे थासारिनिफ्राय उदां फैनांगौ दा नंखायनो दिनै बड'लेण्डनि सायाव साननाय हनायनि मेक्सिमाम जि मोनसे बिबान बियो बर' हारिनि सायावनो दङ गुबुन हारिया जों एखेलेगे रायजो जायो बिथांमोनजों जों रायजो जागोन मोजां सोमोन्दो लानानै रायजो जागोन नाथाय राजखान्थियाव जाय जि खोथाखौनो बुङा मानो जेब्ला बड'लेण्डनि बाथ्रा रायलायगोन बड'लेण्डनि खोथा रायलायगोन बिनि गोजोन बिनि इयुननि मोजां गाज्रि थासारिया जोंनि हारिनि सायावनो बांसिन सोनारो